BPFनि अपोजिट पार्टी आगोलाव डाबल पि बेनि उनाव PCDR बेनि उनाव गुबुन गुबुन मोनफा मोनफा इलेक्शनाव गुबुन गुबुन नाम लानानै जोंखौ अपोजिशन हिसाबै जि बिथांमोना खामानि मावबोदों सब समाय कारापसननि खोथाखौनो बुंबाय थादों। खालि कारापसनल' नुदों बिसोरो जे BTCआव जि मावदों गासैखौबो कारापसन नुदों। आइ दालां बानायदों, आइ दालां बानायनानै थाखा जादों। दा थुक्राझाराव आइ पवालियाव आइ दालां बानायबावदों, बेखौ थाखा जादों। इउनिभार्सिटि बानायदों, थाखा जादों। CIT बानायदों, थाखा जादों। नैबेबायदि नुबोदों। माने BPFआ जेबो मावाखै BTCआव, खालि थाखाल' जाबोदों। ओंखायनो दा गावसोर पावाराव फैनाय लोगो लोगो BPFखौ धंस' खालामनो मोनसे अस्त्र इनकुवेरि नांगौ। बेखौ इलेक्शन केम्पेइनाव बिथांमोनहा हब्रा हब्रा रायजोनि सिगाङाव बुंबोबाय थानायखौ जोङो खोनाबोदों। खिन्थु आं सानो बिथांमोना सोरनिबा भुलखौ नागिरबाय थायाबालानो BTCआव परिबर्तन लाबोनो होननानै जि पावाराव फैनो थाखाय रायजोनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफ्रा बिश्वासाव लानानै बिथांमोनखौ भट होनानै दिनै देरहाहोदों। गमामायै बिथांमोना रायजो खुंदों। ओंखायनो जोंनि BTCआव हारि हिसाबै थांनानै थानो, जोंनि BTCआव राजनैतिक हिसाबै थांनानै थानो, जोंनि BTCआव जोंनि फिसाफ्रा माब्रै शिक्षायाव जौगानो हागोन, रांखान्थियाव बोरै जौगानो हागोन, हारिमुआव बोरै जौगानो हागोन, बेफोरखौ मोजां प्लेनिं लानानै खामानि मावथों आं बेखौसो आसा खालामो। BTCनि डेपुटि चिफमोन। दा जोङो BTC दादों रायजो राजानि हेफाजाबाव सरकारजों रायज्लायनानै सरकारा गनायनांदों जे BTC आन्डार 6 शिड्युल दाफुंनाय जाथों आरो बेनि दारैनो BTC ओनसोलाव थानाय ट्राइबेल नन ट्राइबेल मोनफ्रोमबो जाति गस्थिनि राजनैतिक अधिकारा साब्यस्त जाथों। बयनिबो हानि अधिकार, शिक्षानि अधिकार, सबनि अधिकार बियो साब्यस्त जाथों। बेनि थाखाय BTCखौ दाफुंदों। आन्दलनजों जर्जरित, बहुत गन्दगलजों जर्जरित जानाय बे ओनसोलाव शान्ति प्रतिष्ठा खालामनो आरो अर्थनैतिक उन्नयन खालामनो, सेंग्रा सिख्लाफोरनि शिक्षा मोजां होनो थाखाय जों जेरैबायदि खामानि मावबोदों, इउनिभार्सिटि फुल फ्लेजेड बडलेण्ड इउनिभार्सिटि दाफुंनो हादों, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि दाफुंनो हादों, इन्जिनियारिं कलेज दाफुंनो हादों, दा मेडिकेल कलेज बानायगासिनो दं आरो जेरावहाय कलेजआ गंब्रै गंबाल'मोन दिनै गोबां कलेज जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों आरो गोदान कलेजफोर गायसननो हानाय जादों। स्कुलफोरनि अबस्थाया जेरैबायदि गाज्रिमोन जोङो एसे एनै फोसाबनानै होनो हादों। लामा सामा होननाय गैफेरामोन जोंनि जायगायाव BTCआव टटेल मोनब्रै जिल्लायाव बे गौरां दालांनि बादै कंक्रिट ब्रिज होननाय गैफेरामोन। दा बेफोर जायगायाव कालभार्ट होननाय गैफेरामोन। पिच लामा नोंनि बे क'क्राझाराव अबावबा आधा किल'मिटार अबावबा 1 किल'मिटार बेनि बादै जेबो पिच लामा होननाय गैफेरामोन। दानि यां जेनेरेसना बेखौ मिन्थिया जानो हागौ। बेफोरखौ दाफुंनायाव थाइसे थाइनैनि बेफार नङा। बेफोरखौ दाफुंनायाव 1 सप्ता 1 मासनि समय नङा, गोलाव सम नांगौ। जोङो हाफुंबोआखै 15 बोसोराव जोङो जेरै सान हर मेंनाय गैयाब्लानो खामानि मावबोदों। दिनैनि अबस्थासिम जों लाबोनो हादों। दा बेनिफ्राय बांसिन जोंनो नांगोन। इउनिभार्सिटि 10 खानसो जोंनो जाहोनो हायोब्ला मोजां, इन्जिनियारिं कलेजखौ 20 खानसो खालामनो हायोब्ला मोजां, आरोबाव मेडिकेल कलेजखौ जुदि गंब्रै गंबासो इमिडियेटलि बानायनानै लाबावनो हायो मोजां, आरो बेनि बादैबो IIM IIT बोरै इस्टाब्लिस खालामना लानो हायो बेफोरखौ जोङो सिन्था खालामनांगौ। दा बे फारसे सिन्था खालायाबालानो सोरबा जानाय लोंनायनि सायाव जुदि नोजोर होबाय थायो, मेगन साबाय थायो, गारि घरा न' बां सोरनिखौबा मेगन साबाय थायो, बेथ' रायजो खुंनाय नङा। जों जाथिया डेभेलपमेन्ट जाया, बेजों ओनसोला डेभेलप जाया, जोंनि BTCआव बे जानाय नङा। दिनै हानि बेफारखौ नोंथाङा बुंदों जे BTCआव जों जि बाउन्डारि खालामबोबाय, BTR एकर्ड जाबाय। BTRआव बे गामिया बांदेरनांगौ ना बांदेरनाङा? बांदेरनायनि सोना लाबोनांगौ ना नामोन क्ल'जआव? बांदेरनायनिथ' सोना लाबोआखै, एक्सक्लुसन आरो इनक्लुसन होनदों। दिनै बांदेरनायाव 1 इन्सिबो सोनो हायाखै, खिन्थु कमिसन दानानै BTCनिफ्राय 700 800 1000 गामि दानख'नायनि दिनै प्रसेस जादों। बेयो BTCनि बा BTRनि मोजांनिया? मोनखानाय हाखौ हगारफिननाया मोजांनिया? आरो दा जे EMफ्रानो बुंगासिनो दं, चिफ मिनिस्टाराबो बुङो जे BTCआव माने बयबो जाथि गस्थि
ट्राइबेल नन ट्राइबेल बयबो हा फाननाय आरो बायनायनि अधिकार मोनगोन बे मोजांनिया दे सोरबाया UPPLनियानो जाथों UPPLनि ट्राइबेल बर' बिथांमोननि थाखायबो मोजांना गुबुन जायगानि नन ट्राइबेल मानसिफ्रा बिनि बिदा फंबायनि हाखौ बायना लायफैनायखौ UPPLनि नेताफ्रा लुबैयो ने प्रमद बर'आ लुबैयो ने जुदि लुबैया आं सानो बिथाङाबो लुबैया जुदि लुबैया अब्ला दिनैहाय आसामाव एखे गभर्नमेन्ट दादों UPPL आरो BJP फुराना कामरुपनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव अरा ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि जि अधिकार होनाय जाबाय बिनि दारै एक सप्ताहनि गेजेरावहाय 90% ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सनापुरनि बे मिर्जानि रानिनि हाया ट्राइबेलफोरनि हाया 95% एक सप्तायावनो अना बर'फोरनि आखायाव थांबाय बेखौ मानो प्रटेस्ट खालामनो हादिया BTCनि EM माखासेफ्रानो बुंगासिनो दङ जे अना ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि अधिकार दङ BTCआव बेखौ बुंगासिनो दं निश्चय दं ओंखायनो प्रमद बर'आ बुंनो हायाखै प्रटेस्ट खालामनो हायाखै गैया होननो हायाखै आरो जुदि गैयाब्ला बे BTCआव जुदि अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौ बायनो हायाब्ला बायनो हाया होनना बुं फंसे जों रायजो राजाफ्रा क्लियार जानांगौ 16टा डिपार्टमेन्ट जि 39 डिपार्टमेन्ट जोङो मोनबोदोंमोन जा एबा दाजा जों बेखौ लानानै गौरबै रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे ओनसोलाव इरिगेसन नांगौ बबे ओनसोलनि LP स्कुला मा अबस्थायाव दङ बबे ओनसोलाव लामा नांगौ जों पिच लामा बानायजोबनो हायाखै अन्थाइ बालाबो होजोबनो हायाखै खिन्थु प्लेनिंनि दारैहाय जेरैबायदि मावनांगौ जों मावबाय थादोंमोन निश्चय बयनिबो जिबना इमप्रुभ जादोंमोन लिभिं स्टेन्डार्डआ दा फैयै फैयै बे डिपार्टमेन्टखौनो 16टा डिपार्टमेन्ट DCनो हरफिनबाय DCनो हरनाय माने DCआ प्रमद बर'नो एन्सार होआ DCआ एन्सार होयो दिसपुराव गतिके बे डिपार्टमेन्टखौ DCनो हरनाय माने दिसपुराव थांफिनबाय आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाय जाबाय सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ अपजासि सोरनोबा हरफेरो दिनै प्रमद बर'आ अपजासि बिराद गावखौ उदार देखायनो थाखाय DCखौ जोंनि इनभल्भमेन्टआव लाबोबाय होननानै देखायनो थाखाय बेखौ खालामदों बेनि दारै प्रमद बर'आ बेक्तिगत जेबो लकसान जायाखै बेनि दारैहाय जोंनि BTCनि जनसाधारनफ्रा समग्र लकसान जादों 16टा डिपार्टमेन्ट जोङो खोमानानै लादों जोंनि अधिकारखौ खर्ब खालामनानै लादों बेनि थाखाय प्रमद बर'आ दायी बेनि जबाब होथों रायजो राजानो बेबायदि खामानि मावनायनि उनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माब्रैहाय प्रमद बर'नि प्रति मोनसे बिश्वासजों खामानि मावनो हानो जों दिनै बिराद मनखस्थ मोनदों UPPLआ मोनसे राजनैतिक दल बेखौ जोङो अपोजिशन बियो गाज्रि जों बुंफेरा बिथांमोनहाबो बर'नि फिसा गतिके BTCआव बयहाबो दायित्व दं पार्टिया जेखियानो जाया दिनै प्रमद बर'आ UPPLआव थानो हागौ आं BPFआव थानो हागौ आं फैयोब्लाबो आं खामानि मावनांगोन प्रमद बर'आबो BTCनि थाखाय UPPLआव थानानै खामानि मावनांगोन जों बेखौसो लुबैयो राजनितिका गावनि गोसोजों गावनि इन्ट्रेस्टजों गावनि उद्देश्यजों गोरोबनानै राजनितिक दलखौ बासिनानै लागोन खिन्थु सैबुलि BPF दानायखौ जोंनो नाङा BTCखौ जोंनो नाङा ओंखायनो नामखौ सोलायनानै BTR BPFआ चिफ आरो डेपुटि चिफनो केबिनेट डिसिसन होदोंमोन माबा केबिनेट मिनिस्टारनि रेंक दङमोन बेखौबो जोंनो नाङा बे टाइपनि मोनसे राजनितिक एप्रोच जुदि लायो बे BPFआ 39 डिपार्टमेन्ट लाबोनायखौ 16टाखौ जोंनो नाङा बेबायदि एप्रोच जुदि जों लायो बे ओनसोलखौ बोरै डेभेलप खालामनो दिनै रेवेन्यू जेनेरेटिं डिपार्टमेन्ट ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट मोनसे ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि दाजोब्बाय स्टेट गभर्नमेन्टआ बेवहाय नोंनि BTCहा जेबो अधिकार गैला स्टेट गभर्नमेन्टआ डिस्ट्रिक्ट कमिटि सब डिभिजन कमिटि दाजोबनानै ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालामबाय दिनै EM चिफ मोनहा बेवहाय जेबो आखाइ गैला दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ नायोमोन महल अन्थाइ बालानि महलफोरखौ क्रेशार गासैखौबो बिनि रेभिनिउआ BTCआव थांजोबो बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाय जे मा होनो माइन एन्ड मिनारेल डिपार्टमेन्टआव बेखौ लांनाय जाफिनबाय माइन एन्ड मिनारेला BTCनियाव गैया BTCआव गैया गतिके बेबो स्टेट गभर्नमेन्टआव थांबाय मिन्स मेजर रेवेन्यू जेनेरेटिं डिपार्टमेन्टआ BTC गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ लांफिनबाय बबे फैसाजों बबे रेवेन्यूजों BTCखौ सालायनो बेखौ बिथांमोनहा मोजाङै सावरायलायथों
आरो जायहा बिटिसिनि इन्ट्रेस्टआव थांगासिनो दङ बेखौ मावथों, एगेइन्स्टआव थांगासिनो दङ बेखौ प्रटेस्ट खालामथों।